गोबाङा आंखौ सोंहरदोंमोन आब' आसामाव फैनानै बिहावनि न'आव फैनानै संसार जाफैना मारै मोनदों थ' अनेस्टलि आं खुलुमबाय रायजोफोर दिनै जोङो दसे गिदिंहैनो ओंखारदों टाउनजोंहाय बिश्वनाथ सारिआलि थ' ओरैबादि गाज्रि लामाया बापरे बाप लामायाव गारियानो फासायफैबाय जोंना बिटिआर फैना हा बिटिआरनि लामाया आच्छा बेबो बिटिआराव गोग्लैयो हाबबायनो गामि आच्छा उफ मा होनबावनाय खयजन मानसि मोनखो जोङो खयजन मोनखाय 8 जन औ 9 जन क्लाय मानसि खुनुरुखुम जावै खदाल लानानै जामफाल लानानै जावैसो गारिखौ थिखांनो हाबाय होमबालाय दहायलाय मानो भिडिअ लायासै जावनायाव आरे गारि सिङाव मोनदा मबाइला ओमफ्रायहाय बाबुआ गोगोमनो माबाबायना उसाव गोदाव खालामबाय गरमजों जाबजों लानो हायाखिसै आं भिडिअ थ' नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायलांदो दिनै जों बिश्वनाथआवहाय एसे बेरायनो थाङो जोङो बावले नालाय बनिफ्राय थांफिननायसै बेक खालामफिननायसै बेखायनो सानबाय एसे आंथ' बिश्वनाथ सारिआलि टाउनखौ नुफेराखै बेखायनो एसे गिदिंनो होननानैहाय सानबाय थ' बेसेबां गोजान जागोन बनिफ्राय 15नि खाथियाव जानो हागौ 15 किल'मिटार around दायो नैबे मा बाजार नाममोन बेखौ मेजिका बाजार अच्छा अच्छा बेजों नैबेजों गोबांनो बे माने भितराव जायफ्रा दङ गोगोमनो खस्थ'हाय दङ आरोना थांनो फैनो थाखाय बेबायदि सुबिदा गैया बिरादनो हाथाय बाजारनि थाखायहाय बिराद खस्थ' बाप बेजोंहाय जोंनि बर'फ्रा एसे खम दांने आमराटारि नैबेजोंहाय जोंनि बर'फोर दंना गैया बाबा बेजों दङ ना थेवबो बेजोंहाय एसे लामाया डेभेलप जासिनबाय थ' बेबादि एसे जायोब्ला डेभेलप जागोन आरो माने गोबांनो जोंनि बर' हारिफोर दङ थ' बेफोरबादि खस्थ' मावनानै जानो थाखाय माने बिरादनो खेथि आबादी जायो खिन्थु जुदि नोङो बेबादि आमदानि रप्तानि खालामनायनि मोनबो बेबस्था गैयाब्ला नोंने जेबो फायदा गैयाना मेहनत खालामो खिन्थु जेखुनु मैगं मैला माइ दै माव जेखौबो दामानो मोनहैया जाहैबाय थ' एसेबां खस्थ' खालामनानै मावख्रुमो नाथाय बिनि फिथाइखौ जुदि मोननो हायाब्ला अब्ला बिराद लस जायो आरोना थ' जोंनि हारियानो गोबां मानसिफोर दङ सिङावहाय खिन्थु लामाफ्रा ओरैबादि गाज्रि माने बेकवार्ड जेखौ बुङो आरो सिनि बनायग्राया नै एकदम बिश्वनाथनि स्टेशन जाहैबाय बियो दायो जों अलमोस्ट बिश्वनाथ सारिआलि सफैबाय नै बिश्वनाथ दा बेबायदि ना हाबखानोसै बिशालाव दाना दाननोसै बिशालावहाय हाबहैनोसै ओरैनो मा माइरं माइब्रा माइरं दंना गैया बलाय माइरं गैया दाहां माइब्रा नायलाय सिनि हारिजों दङमोनथ' ना सिनिफ्रा बेयावनो दं जानोबो हानाय माइब्रा माथो माइरं नायलाय लिरनाय दङ गोजौआव चिप्सनो मा होनो होनसै नोंना फेभरेटआ हालदिराम ओरैबो दं हालदिराम ओरैबो हालदिराम दं नोंखौ दाखालि खबर हरदोंमोन दादा नों फैयाखिसै बुलायबायलै थ' जों दायो हाबनायसै नै बेवहाय स्टाइल बाजारनि गाहायावहाय दङ डमिन'स पिज्जा केएफसिया मा जाखो केएफसिया एकदम बन्द दिनैहाय माबाना बिजयाना दिनैहाय
जोंनि पिज्जा सफैबाय नै दायो जोङो थांफिनसै बिश्वनाथ सारियालिनिफ्राय ओरैबायदि क्राउड लामाया माने दिनैहाय एक्चुअली मा होनो बिजया ना मा एक्जेक्ट आंबो बुंनो हाले थ' बिरादनो भाषानिनि थाखायहाय बिसोरो ब्रह्मपुत्र रिभाराव लांसै होनदां ओरैबायदि क्राउड जोङो टाउनावहाय हाबनोनो हायासै जास्ट बेयाव थांनानैहाय ससे थांनानै जोङो डमिन'स पिज्जायावहाय जानानैहाय फैफिनबाय सासे आदाया क'क्राझारनि आदाया खोन्थाहरदोंमोन आरो बेवहाय मोनसे बाजै हटेल दङ बिरादनो गोथाव होननानैहाय थ' जों बेयावहायनो जानो होननानैहाय फैदोंमोन लान्चखौहाय थ' जायाखिसै माने लामायावहाय गारियाबो ओरैबायदि जोंने फासायबायना गारिया बेयावनो प्राय 1.5 घन्टासोआ टाइम लाखादों जोङो गारिखौनो थिखांफिननोनो 8-9 जन मानसिब्लाबोनो थ' उपाय गैया माने दा मोनानायसै नालाय बेनिखायनो जोङो थाबथा थांफिननायसै एसे लामाया बिराद गाज्रि ना दायो बाबुआबो नै उन्दुलांबाय एसेनो नोङो ओंखाम ओंख्रि जायाखिसै ना मा होनो पिज्जा जायाना आं बायो फिसा ओंखायनो चावमिन मोनजाबा गोसोखौ चावमिन नागिरदोंमोन बेचारा चावमिनबो गैया मोनाखिसै बन्द गोजा थ' जोङो एक्चुअलि हयथ' जोंनि नसिबाव आंनि नसिबाव गैयामोन बिश्वनाथ सारियालि टाउनखौहाय गिदिंनायनि जेबोनो नुवा लाबो जायाखै हा गाफैबाय गाफैनाया गोबाङा आंखौ सोंहरदोंमोन आब' आसामाव फैनानै बिहावनि न'आव फैनानै संसार जाफैना मारै मोनदों थ' अनेस्टलि आं बुङो मोजाङानो माने एक्चुअलि मा जों जेरै लाइफ स्टाइल जोङो सोलोंलाङो बेबायदिनो जों थालांनो मोजां मोनो आरोना थ' टाउन बा शहरनि लाइफ स्टाइल आलादा जायो ओमफ्राय गामिनि लाइफ स्टाइला आलादा जायो थ' गावखौ एडजास्ट खालामनानै लानो हानायासो मेन बेपार थ' ओरैनोथ' जों बेसिभाग जोङो टाउनावनो थायो थ' गामियाव फैनानैबो गामिनि लाइफखौबो मोजाङानो मोनो बिरादनो बार स्रो स्रो नेचारेल ना गासैबो खिन्थु बेखौनोल' एसे गाज्रि मोनो आरो लामाफ्रा बिरादनो गाज्रि अबस्थायाव दङ थ' खोनानाय बादिब्ला दायो बिटिआरआव हाबबाय होननानैहाय खोनादों थ' आसा खालामो हयथ'बा फैगौ समफ्रावहाय निश्चय जोंनि बर'नि माने गेदेर नेता मन्थ्रिफ्रा बेफोरखौ नायलांगोन नायगिरिफोर फाइनालि जोङो दायो न'आव सफैफिनबाय थ' नोंथांमोनजों आरोबाव लोगो मोनफिनबावगोसै नेक्स्ट भिडिअ'आवहाय गोजोन्थों बयनिबो